गिबियावनो बयखौबो स्कलार टिउसन सेन्टार इउटुब चेनेलाव बरायग्रोना लानाय जाबाय। दा बे भिडिअ सावरायगोन आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि थाखाय जोङो ससियेल साइन्सनि सायावहाय बेवहाय क्लास 6निफ्राय लानानै क्लास 10 सिमनि ससियेल साइन्सनिफ्राय माखासे गोनां कुइसनफोरखौहाय लानाय जादों। फार्स्ट कुइसनाव दङ बेवहाय एसिया हादरमानिफ्राय इउरपखौ जुदा खालामनाय हाजोलारिया जोङो मा होनदों हाजोलारि माने माउन्टेन रेन्ज आरो माखौहाय इउरप आरो एसियाखौहाय सेपारेट खालामनाय बे माउन्टेन रेन्जनि मुङा मा ना एसिया हादरमानिफ्राय इउरपखौ जुदा खालामनाय हाजोलारिया जाहैबाय बेवहाय मा जागोन अप्शनाव दङ एन्डिस बेनिफ्राय हिमालयास बेनिफ्राय उराइल बेनिफ्राय रकी मा जागोन अप्शन नम्बर सियाहाय उराइल जाहाय ना। नेक्स्ट दानिया टुआव दङ मा कालार खालि साननि सोराङा बिसुब हांखोआव थोंजोङै गोग्लैयो डाइरेक्ट रेज अन दा सान फल अन दा इकुवेटर जे माब्ला जे साननि सोराङा बिसुब हांखोआवहाय थोंजोङै गोग्लैयो बियो अप्शनाव दङ 21 मार्च बेनिफ्राय 21 जुन 22 डिसेम्बर बेनिफ्राय 20 जानुवारि मा जागोन अप्शन नम्बर एआहाय 21 मार्चआहाय जागोन आरो माब्ला गोलैबावो 21 मार्चनि अनगायैबो 23 सेप्तेम्बरावहायबो गोग्लैयो 23 सेप्तेम्बरावबो जायो। नेक्स्टआवहाय इंडिका बिजाबनि लिरगिरिया जाबाय बेवहाय याव दं कालिदास बेनिफ्राय बेयाव दं सेलुकास बेनिफ्राय मेगास्थिनिस बेनिफ्राय सानिक अप्शन नम्बर सियाहाय जागोन बेवहाय मेगास्थिनिसिस बेहाय जागोन अप्शन नम्बर सि इंडिका बिजाबनि लिरगिरियाहाय। ना अस्ट्रियानि राजथावनि बेवहाय माया जागोन एन्सारा जाहैगोन बेवहाय अप्शन नम्बर सि फिन्नाहाय जागोन अप्शन नम्बर सियाहाय मानो अस्ट्रियानि राजथावनियाहाय। नेक्स्टआव दङ बुहुमनि जावजा होननानै बबे ग्रहखौ बुंनाय जायो माने टुइन्स प्लेनेट होननानै आर्थ टुइन्स होननानै बबे प्लेनेटखौहाय मिथिनाय जायो बा बुहुमनि जावजा होननानै बबेखौहाय मिथिनाय जायो होमबा बेवहाय जागोन बेवहाय दङ अप्शन एयावहाय जुपिटार बियाव दं सेटार्न सियाव दं भेनास बेनिफ्राय डियाव दङ मार्किउरि माया जागोन बेवहाय अप्शन नम्बर सि भेनासआहाय शुक्र ग्रहखौहाय मा होननानै मिथिनाय जायो जे बुहुमनि जावजा ग्रह होननानै मिथिनाय जायो। दानिया अप्शन नम्बर बेवहाय कुइसन नम्बर 6आव दङ जे आनन्द मठ सल'मानि लिरगिरिया सोर इयाव दं रबीन्द्रनाथ टेगर बेयाव दं महात्मा गान्धी सियाव दं पन्डित जवाहरलाल नेहरू डियाव दं बंकिम चन्द्र चेटार्जी बेवहाय जागोन अप्शन नम्बर डि बंकिम चन्द्र चेटार्जीआहाय। दानिया नेक्स्टआवहाय कुइसन नम्बर 7आव सौरि सौरानि हिंसायारि जाथाया माब्ला जादोंमोन व्हेन डिड द सौरि सौरा भायलेन्स टेक प्लेस ना बेवहाय दङ 5 फेब्रुवारि 1922 बेनिफ्राय 31 जानुवारि 1930 8 आगस्ट 1942 बेनिफ्राय 6 एप्रिल 1919 बेवहाय मा जागोन अप्शन नम्बर ए 5 फेब्रुवारि 1922 माब्लाबा मा होनाय थागोन 4 फेब्रुवारिबो होनाय थानो हागौ 4 बबेबा मा थानो हागौ 4 फेब्रुवारि थानो हागौ मा जागोन बेवहाय जास्ट बेवहाय 4 नङाबा 5 बेखौ गोसोआव लाबानो जाबाय 1922। नेक्स्टआव दङ गाहायनि बबे मिरुआरि बेंकआ बुहुमनि मादाव गोजामसिन मिरुआरि बेंक which one of the following central bank in the world's oldest central bank होनना बुंदों बेवहाय इयाव दं बैंक अफ हिन्दुस्तान रिजर्व बैंक अफ स्वीडेन रिजर्व बैंक अफ इन्डिया बैंक अफ बेनाइस मा जागोन बेवहाय अप्शन नम्बर सि रिजर्व बैंक अफ स्वीडेन बेनो जाहैबाय बुहुमनि मादाव बयनिख्रुइबो गोजामसिन मिरुआरि बेंक। नेक्स्टआव दं गिबि मुलुग दावहानि समाव आमेरिकानि हादरगिरिया जे फार्स्ट वर्ल्ड वारनि समावहाय ना जे आमेरिकानि प्रेसिडेन्टआहाय सोरमोन बेवहाय बेयावहाय दङ अप्शनाव दङ अप्शन नम्बर एयावहाय वुड्र' विल्सन होमबा एन्सारा बेयाव जागोन अप्शन नम्बर एयावहाय वुड्र' विल्सनाहाय जे जेनाखि गिबि मुलुग दावहा बे गिबि मुलुग दावहानि समावहाय आमेरिकानि हादरगिरिमोन। नेक्स्टआव दङ अबन्तीनि सुजुगिरिया जाहैबाय बेवहाय अप्शन नम्बर एयाव दङ हिटलार मुसलिनी
बेनिफ्राय स्टेलिन, बेनिफ्राय लेनिन। बेवहाय जागोन अपसन नाम्बार बि आहाय जागोन। अबन्तिनि सुजुगिरिया बेयावहाय अपसन नाम्बार बि नि मुसलिनी बियोहाय। दानिया कुइसन नाम्बार 11 आव दङ मनिराम देवानजों सोरखौ फासि होफानाय जादोंमोन? हु वाज हैंग along with मनिराम देवान? अपसन ए आव दङ मायाराम नार्जी, बेनिफ्राय अपसन नाम्बार सि आव दं शेख फरमुद आली, बेनिफ्राय सि आव दङ पियली बरुवा, बेनिफ्राय डि आव दङ दुतिराम बरुवा। मा जागोन अपसन नाम्बार सि पियली बरुवाखौ मा खालामनाय जादोंमोन? मनिराम देवानजों लोगोसे फासि होफानाय जादोंमोन। 12 नम्बर कुइसनाव दङ गिबिसिन सार्क जथुम्माया जादोंमोन द फार्स्ट सार्क कनफारेन्स वाज हेल्ड एट बहाय जे मायाव जादोंमोन बियो ढाकानि बांलादेशनि जेनाखि ढाका बेवहाय जादोंमोन। बेनिफ्राय कुइसन नाम्बार 13 आव दङ नैथि मुलुग दावहाया जोबदोंमोन। जे नैथि मुलुग दावहाया माब्ला जोबदोंमोन ना? माब्ला जोबदोंमोन बियो 1945 आवहाय। 1945 आव जेनाखि नैथि मुलुग दावहा बियो जोबदोंमोन 2 सेप्तेम्बरनि 1945 आव। आरो माब्ला जादोंमोन? 1939 आवहाय जागायदोंमोन नैथि मुलुग दावहायाहाय ना। बेनिफ्राय कुइसन नाम्बार 14 आव दङ आंनो थै हो आं नोंसोरनो उदांस्रि होगोन बे मुंदांखा बुंथिया सोर भारतारिनि? गिभ मी ब्लाड एन्ड आइ शेल गिभ इउ फ्रिडम। बेखौहाय सोर बुंदोंमोन ना? बेयावहाय जागोन अपसन नाम्बार डि आहाय नेताजि सुभाष चन्द्र बसुआहाय बे बाथ्राखौहाय बुंदोंमोन। दानिया बेवहाय दङ बंग बोखावनाया सोर भाइसरयनि खुंथायनि समाव जादोंमोन? इन हुइच भाइसरयस टाइम डिड द पार्टिशन अफ बेंगल टेक प्लेस? माने सोर भाइसरयनि खुंथाय समावहाय बंगनि बोखावनायाहाय जादोंमोन ना? बेवहाय दङ अपसनाव दङ लर्ड केनिं, बेनिफ्राय दङ लर्ड कार्जन, बेनिफ्राय लर्ड लाइटन, बेनिफ्राय लर्ड डालहौसी दङ ना। बेवहाय मा जागोन अपसन नाम्बार बि आहाय लर्ड कार्जननि समावहाय बंग बोखावनाया जादोंमोन एबा बंग बोखावनाय समाव सोर मा होनो भाइसरयआ सोरमोन? बेवहाय लर्ड कार्जनाहायमोन। दानिया नेक्स्टआव दङ गान्धीजिया दान्डीनि दावबायनायखौ जागायजेनदोंमोन। गान्धीजी स्टार्टेड हिज दान्डी जात्रा इन द इयार। जे बेसेबां मायथाइयावहाय ना एबा माब्ला जागायदोंमोन गान्धीजिया? मा जागोन बेवहाय अपसनाव दङ 5 मार्च 1930, 12 मार्च 1930, 15 मार्च 1931, बेनिफ्राय डिआव दङ 30 मार्च 1931। बेयाव मा जागोन अपसन नाम्बार बि 12 मार्च 1931 आवहाय मा खालामदोंमोन? गान्धीयाहाय दान्डी दावबायनायखौ जागायजेनदोंमोन। दानिया नेक्स्टआव दङ जनाकिनि सुजुगिरिया जाबाय बेवहाय ना अपसन नाम्बार ए आव दङ चन्द्र कुमार अग्रवाला, हेमचन्द्र गस्वामी, लक्ष्मीनाथ बेजबरुवा, बेनिफ्राय चैत्यनाथ बरा। बेवहाय एन्सारा जागोन जेनाखि जनाकिनि गिबि सुजुगिरि बे गिबि सुजुगिरिया जाहैबाय चन्द्र कुमार अग्रवाला। दानिया नेक्स्टआव दङ संबिजिरनि 42थि संबिजिर सोदांनाया माब्ला जादोंमोन? व्हेन डिड द 42nd एमेन्डमेन्ट अफ कनस्टिटिउसन टेक प्लेस? जे माब्ला जादोंमोन? बेवहाय दङ 18 डिसेम्बर 1976 आवहाय बे 42थि संबिजिरनि सोदांनायाहाय जादोंमोन। मा होनदों? 18 डिसेम्बर 1976 मायथाइयावहाय बेयोहाय जादोंमोन। दानिया नेक्स्ट कुइसनाव दङ सार्क माने खोला एसिया ओनसोलारि हेफाजाब आफादनि गाहाय मावख'आ बबेयाव दं? गाहाय मावख'आ बबेयाव दं? बेयावहाय मा जागोन नेपालनि काठमान्डुआवहाय दङ बियो ना। नेपालनि काठमान्डुआवहाय बिनि गाहाय मावख'आहाय दङ। नेक्स्टआव दङ पलासि दावहाया जादोंमोन द बेटल अफ प्लासि वाज फाउट इन द इयार। बेसेबां मायथाइयाव जादोंमोन बियो? 1757 मायथाइयावहाय जादोंमोन। मा जागोन अपसन नाम्बार बि 1757 मायथाइया। नेक्स्ट 24 नाम्बार सोंनायाव दङ गिबि मुलुग दावहाया जोबदोंमोन। जे गिबि मुलुग दावहायाहाय माब्ला जोबदोंमोन? बियो जोबदोंमोन 1918 मायथाइयाव। 1918 मायथाइनि 11 नभेम्बरावहाय मा जादोंमोन? जे गिबि मुलुग दावहाया जोबदोंमोन। आरो माब्ला जागायदोंमोन?
28 जुलाइनि 28 जुलाइ 1914 मायथाइयावहाय जागायदोंमोन गिबि मुलुग दावहायाहाय आरो जोबदोंमोन बेसेबाङावहाय 1918 मायथाइ 11 नभेम्बरावहाय। दानिया बेयावहाय नाय 22 नाम्बारावहाय मा दङ? 22 नाम्बाराव होनदों जे 1976 मायथाइयाव जानाय भारतारि संबिजिरनि 42थि सोदांनायनि गेजेरजों बबे सोदोबखौ संबिजिरनि रायफोरनायाव सोसननाय जादोंमोन? याव दङ उदां जारगोरा, सुबुं खुंथाइ, बेनिफ्राय सुबुं मोनथाइ आरो समाजखान्थियारि ना सभेरियन, बेनिफ्राय डेम'क्रेटिक रिपाब्लिक आरो ससियेलिस्ट। बेवहाय माखौ सोफानाय जादोंमोन? अपसन नाम्बार डि आवहाय जे होनाय दङ ससियेलिस्ट, बेखौहाय सोफानाय जादोंमोन। बेजों लोगोसे आरो मा सोफाबावदों? सेकुलार आरो मोनसेया जाहैबाय इन्टिग्रिटी, बिसोर मोनथामखौहाय सोफादोंमोन। नेक्स्टआव दङ बबे सोमावसारनायनि समाव गान्धीया मावगोन नङाब्ला थैगोन स्ल'गानखौ होदोंमोन? जे डु अर डाइ, बे स्ल'गानखौ बबे मुभमेन्टआवहाय मा होनो गान्धीयाहाय होदोंमोन? मा दं बेवहाय अपसनाव दा सिभिल डिसअबिडियेन्स मुभमेन्ट, आयेन मानियै सोमावसारनाय, बेनिफ्राय नन कर्प'रेसन मुभमेन्ट, हेफाजाब होयै सोमावसारनाय, बेनिफ्राय कुइट इन्डिया मुभमेन्ट, भारत नागार सोमावसारनाय आरो खिलाफत मुभमेन्ट। मा जागोन? अपसन नाम्बार सि, भारत नागार सोमावसारनायावहाय गान्धीया थैगोन नङाब्ला मावगोन नङाब्ला थैगोन बे स्ल'गानखौहाय होदोंमोन। नेक्स्ट कुइसनाव दङ बबे ग्रहखौ फुंनि अलंबार एबा मोनाबिलिनि अलंबार बुङो? हुइच प्लेनेट इज कल्ड एज मर्निं स्टार अर इभिनिं स्टार? जे बबे ग्रहखौ जोङो फुंनि अलंबार नङाब्ला मोनाबिलिनि अलंबार होननानै मिथिनाय जायो? बेवहाय भेनासखौहाय मिथिनाय जायो। दानिया बुहुमनि लावसिन हाजोलारिया दा लंगेस्ट माउन्टेन रेन्ज इन दा वर्ल्ड इज, बुहुमनि जिनाखि लावसिन हाजोलारि बे जाहैबाय एन्डिस हाजोलारिया जाहैबाय बुहुमनि लावसिन हाजोलारि। दानिया बबे लैथोआ एसिया आरो आफ्रिका हादरमाखौ जुदा खालामदों? Which sea has separated the continent एसिया एन्ड आफ्रिका? एसिया आरो आफ्रिकाखौ बबे लैथोआहाय जुदा खालामदों एबा सेपारेट खालामदों? बेवहाय दं अपसनाव दङ जोंनियाहाय मेडिटेरेनियन सी, भुमध्य लैथो, बेनिफ्राय रेड सी, लहित लैथो, बेनिफ्राय कास्पियान सी, कास्पियान लैथो, बेनिफ्राय आराबियान लैथो बा आरब लैथो। बेवहाय मा जागोन? अपसन नाम्बार बि, रेड सी एबा लहित लैथोआहाय एसिया आरो आफ्रिका हादरमाखौ जुदा खालामदों। दानिया बेवहाय दङ बबे सानखौ मुलुगनां सुबुं मोनथाइ सान महरै खुंनाय जायो? माने हिउमेन राइट्स डे हिसाबै अबजार्भ खालामनाय जायो। मा जागोन? अपसन नाम्बार डि, 10 डिसेम्बरखौहाय जे मा खालामनाय जायो? वर्ल्ड हिउमेन राइट्स डे हिसाबै खुंनाय जायो एबा फालिनाय जायो। दानिया 28 नाम्बार सोंनायाव दङ 1770 मायथाइयाव भारतआव गिबि गाहायनि बबे बेंकखौ फसंदोंमोन? अपसनाव दङ रिजार्भ बेंक अफ इन्डिया, बेंक अफ हिन्दुस्तान, सियाव दं इन्डास्ट्रियेल डेभेलपमेन्ट बेंक अफ इन्डिया, डियाव दं स्मल इन्डास्ट्रिज डेभेलपमेन्ट बेंक अफ इन्डिया। माया जागोन बेवहाय? अपसन नाम्बार बि, बेंक अफ हिन्दुस्तान। बे बेंकखौहाय भारतआवहाय 1770 मायथाइयावहाय गायसंनाय जादोंमोन बा फसंनाय जादोंमोन। नेक्स्टआव दङ बेवहाय होनदों जे आसाम एस'सिएशननि गिबि जथुम्माया 1905 मायथाइयाव बबेयावहाय जादोंमोन? बबेयावहाय जादोंमोन बियो? अपसन नाम्बार सियावहाय डिब्रुगड़आवहाय जादोंमोन। नेक्स्ट, गाहायनि बबे भारतारि ध्रुपदी मोसानाया अन्ध्र प्रदेशनि? बेवहाय होनना सोंदों जे which one of the following Indian classical dance forms is an अन्ध्र प्रदेश? बबे मोनसेयाहाय अन्ध्र प्रदेशनि? बबे क्लासिकेल डान्सआहाय अन्ध्र प्रदेशनि? याव दं कथकली, बेयाव दं कुचिपुड़ी, बेनिफ्राय सियाव दं भारतनाट्यम, डियाव दं ओडिसी। माबाया जागोन अपसन नाम्बार सि, बेवहाय कुचिपुड़ीयाहाय मा जागोन? अन्ध्र प्रदेशनि क्लासिकेल डान्स। बेनिफ्राय मा दं बेवहाय? ओडिसी, बे जाबाय ओडिशानि बियो ना?
उरिस्सानि आरो बेनिफ्राय भारतनाट्यमा जाहैबाय तामिलनाडुनि कथकलिया जाहैबाय केरेलानि आसामनिया मा जागोन आसामनिया जाहैबाय सात्तनिया ना बेनिफ्राय 34 नम्बर सोंनायाव दङ गाहायनि सोर सुबुङा भारतनि संबिजिर रेबजेन आफादनि सोद्रोमा नङा मानि who among the following person was not the member of the drafting committee of the constitution of India बेवहाय मा जागोन होनबा अपसन नम्बर इयाव दङ एन गपालास्वामी बेनिफ्राय के एम मुन्शी बेनिफ्राय जवाहरलाल नेहरू बेनिफ्राय डि.पि. काइटन मा जागोन अपसन नम्बर सि आहाय जागोन कारेक्ट एन्साराहाय जवाहरलाल नेहरूआहाय ड्राफ्टिं कमिटिनि मेम्बार नङामोन इन्डियान कन्स्टिटिउसननि ड्राफ्टिं कमिटिनि मा नङामोन बियो मेम्बार नङामोन दानियावहाय दङ सुतियाफोरनि बयनिख्रुइबो देरसिन राजा सोर माने हु इज द ग्रेटेस्ट किं अफ द सुतिया एबा पावारफुल होमबा माया जागोन बेवहाय अपसनाव दङ बिरपाल सदियाक'आ बेनिफ्राय सियाव दङ गौरी नारायण एबा रत्नध्वजपाल बेनिफ्राय सिलाराय मा जागोन बेवहाय अपसन नम्बर सि रत्नध्वजपाल नङाब्ला गौरी नारायणआहाय मा जादों बेयाव सुतियाफोरनि बियो बयनिख्रुइबो गोहोगोरासिन एबा देरसिन राजामोन कच राजा नरनारायणआ बेसेबां ख्रीष्टाब्दआव आसाम आहम रायजोखौ गाग्लोबदोंमोन इन हुइच इयार डिड द कच किं नरनारायण इनवेड द आहम किंडम बेयाव दङ अपसनाव दङ ए 1562 बियाव दङ 1523 सियाव दङ 1769 डियाव दं 1257 बेयावहाय मा जागोन अपसनावहाय मा जायो 1562 आहाय जागोन 1562 मा खालामदोंमोन कच राजा नरनारायणआहाय आहम रायजोखौ गाग्लोबदोंमोन बेसेबाङाव दङ 1562 आवहाय एक्चुअली माब्लाबा मा होयो 1563 बो होनाय थायो हा बेवहाय जायखिजाया मोनसेखौ गोसोआव लाबानो जाबाय ना 62 थानो हागौ नङाबा 63 जायखिजाया 52 फैयोब्ला 62 थायोबा 62 आरो 63 थायोबा 63 नेक्स्टआव दं बंग'नि गिबि गभर्नर जेनेरेला सोरमोन हु वाज द फार्स्ट गभर्नर जेनेरेल अफ बेंगल इयाव दं उइलियाम बेन्टिक बेनिफ्राय रबार्ट क्लाइभ बेनिफ्राय वारेन हास्टिंग बेनिफ्राय चार्लेस कर्नवालिस होमबा मा जागोन अपसन नाम्बार सि वारेन हास्टिंआ मामोन जे बियो बंग'नि गिबि गभर्नर जेनेरेलमोन 35 नम्बर सोंनायाव दङ बेवहाय होनदों सिराज उद्दौलानि सान्थ्रि गाहाया सोरमोन हु वाज द चिफ कमान्डार अफ सिराज उद्दौला अपसनाव दं मिर जाफार बेनिफ्राय मिर क्वाजिम बेनिफ्राय जगत सेठ बेनिफ्राय अलीवर्दी खान मा जागोन अपसन नाम्बार ए मिर जाफाराहाय मामोन बेयाहाय सिराज उद्दौलानि सान्थ्रि गाहायमोन बेनिफ्राय 30 नम्बर सोंनायाव दङ आहमफोरनि जोबथा राजाया सोरमोन जे आहमफोरनि जेनाखि लास्ट किं ना बेयाहाय सोरमोन बेयावहाय जागोन अपसन नाम्बार डियाहाय पुरन्दर सिंहा बियो मा जादोंमोन आहमफोरनि जोबथा राजामोन बियो बेनिफ्राय दङ 33 नम्बर सोंनायाव बेसेबां ख्रीष्टाब्दआव इयान्डाबु गोरोबथायावहाय मुंसाइ होजादोंमोन माने माब्ला इयान्डाबु गोरोबथायाहाय जादोंमोन बा बेसेबां मायथाइयाव इयान्डाबु गोरोबथायाहाय जादोंमोन होमबा बेवहाय मा जागोन एन्सारावहाय मा जागोन जोंनाहाय 1826 मायथाइयावहाय मा जादोंमोन इयान्डाबु गोरोबथायाहाय जादोंमोन बेनिफ्राय दङ बेवहाय 1857 मायथाइनि सान्थ्रि बिग्रायनायनि गिबि मुंख्लंआ सोरमोन सेपय मिउटिनियावहाय 1856 ना बे समनि फार्स्ट बेयावहाय बिनि जेनाखि बिग्रायनाय बिनि फार्स्ट मार्टियाराहाय सोरमोन बेवहाय मा जागोन अपसन नाम्बार बि मंगल पान्डेयाहाय मा जादोंमोन 1857 मायथाइनि बियो सान्थ्रि बिग्रायनायनि गिबि मुंख्लंमोन बेनिफ्राय भारतारि संबिजिरखौ रनसायनायाव बेसेबां सम लादोंमोन अपसनाव दङ 2 years 11 months and 18 days बेनिफ्राय 2 years 11 months and 7 days बेनिफ्राय 3 years 11 months and 7 days बेनिफ्राय 3 years 11 months and 18 days मा जागोन अपसन नाम्बार एयाहाय जागोन 2 बोसोर 11 दान आरो 18 सान नांदोंमोन जे भारतनि संबिजिरखौ रनसायनायावहाय माब्लाबा बे 18 नि जायगायाव मा होनाय थायो 17 बो होनाय थानो हागौ दानिया
नेक्स्ट कुइसनाव दङ बबे मायथाइयाव भारतारि संबिजिरखौ आबुङै मावफुंनाय जादोंमोन? इन व्हिच इयार वाज द कन्स्टिट्यूशन अफ इंडिया फुल्ली इमप्लीमेंटेड? जे बेसेबां मायथाइयावहाय मानि भारतनि संबिजिरखौहाय आबुङैहाय मावफुंनाय जादोंमोन? अप्शनाव दं 22 जानुवारि 1948, 22 जानुवारि 1950, बेनिफ्राय 25 जानुवारि 1971, 22 नभेम्बर 1949। मा जागोन? अप्शन नम्बर बी आहाय जागोन 22 जानुवारि 1950 मायथाइयावहाय भारतनि संबिजिरखौहाय आबुङैहाय मावफुंनाय जादोंमोन। नेक्स्ट 40 दङ बबे मायथाइयाव गथ'नि सोलोंथाइनि मोनथाय आयेनखौ रनसायनाय जायो? इन व्हिच इयार वाज द राइट टु एजुकेशन एक्ट इनेक्टेड? माब्ला जादोंमोन बियो? अप्शनाव दङ एयावहाय 2009, बियाव दं 2001, सियाव दं 2006 आरो डियाव दङ 2010। माबाया जागोन अप्शन नम्बर एयावहाय 2009आवहाय गथ'नि सोलोंथाइनि मोनथाय आयेनखौ रनसायनाय जादोंमोन। बेयाव दङ दानिया 2001 मायथाइयाव आसामाव सुबुं अनजिमाया दंमोन। जे 2001 मायथाइयावहाय ना आसामनि सुबुं अनजिमाया बेसेबां मोना बेवहाय एन्सारा जागोन अप्शन नम्बर बी 3.12 कौटि। बेनिफ्राय 43 नम्बर सोंनायाव दङ मा दङ बेवहाय भारतआव गिबिसिन रेल सोलिजेनदोंमोन? माब्ला गिबिसिन रेल सोलिजेनदोंमोन भारतआवहाय? 1853 मायथाइयावहाय। माब्ला होनदों? 1853 मायथाइयावहाय भारतआवहाय गिबिसिनै रेलाहाय सोलिजेनदोंमोन। मानिफ्राय माबेसिम बियो? बम्बेनिफ्राय थानेसिम बियो ना। बेवहाय दङ दानिया भारतआव बयनिख्रुइ बांसिन लामा थानाय रायजोआ जादों जे भारतआवहाय ना द स्टेट उइथ द हाइएस्ट रोड डेन्सिटी इन इंडिया इज। इयाव दं आसाम, बियाव दं केरेला, सियाव दं अन्ध्र प्रदेश, डियाव दं जम्मु एन्ड काश्मीर। मा जागोन? अप्शन नम्बर बी आहाय केरेला। केरेलायावहाय बयनिख्रुइ बांसिन लामा थानाय रायजो केरेलाया। दानिया नेक्स्ट कुइसनाव दङ सरायघाट दावहाया माब्ला जादोंमोन? When was Battle of सरायघाट fought? जे सरायघाटनि दावहाया माब्ला जादोंमोन? अप्शनाव दङ एयावहाय 1661, बियाव दं 1678, सियाव दं 1671, डियाव दं 1761। माबाया जागोन अप्शन नम्बर सी 1671 आहाय। अप्शन नम्बर सी 1671 बेयोहाय ना। नेक्स्ट कुइसन गिबि आरो नैथि कर्नाटक दावहानि समाव फलासिफोरनि गभर्नरा सोरमोन? Who was the governor of the French during the first and second Carnatic wars? बेवहाय अप्शनाव दङ बेवहाय फ्रांसिस डुप्लेक्स, बेनिफ्राय फ्रांसुइस मार्टिन, बेनिफ्राय फ्रांसिस कार्नर, बेनिफ्राय कलबर्ट। बेवहाय मा जागोन? अप्शन नम्बर ए फ्रांसिस डुप्लेक्सआहाय मा जागोन? सेथि आरो नैथि गिबि आरो नैथि कर्नाटक दावहानि समावहाय फरासिफोरनि मामोन बियोहाय? गभर्नर जेनेरेलमोन। गभर्नर जेनेरेल अफ फ्रांस डिउरिं द फार्स्ट एन्ड सेकेन्ड कर्नाटिक वार्स। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ कुइसन नम्बर 47। 47आव दङ भारतनि संबिजिरनि दोहोननि मोनथायखौ बेसेबां मायथाइयाव दैखांना लानाय जादोंमोन? In which year was the right to property in the Constitution of India abolished? माब्लाहाय दैखांनानै लानाय जादोंमोन? अप्शनाव दङ 1951, बियाव दङ 1976, बेनिफ्राय सियाव दं 1978, डियाव दङ नान अफ दिस। बेसेबां मायथाइयावहाय दैखांना लानाय जादोंमोन? 1978 मायथाइयाव। अप्शन नम्बर सिया जागोन बियो 1978 मायथाइयावहाय दैखांनानै लानाय जादोंमोन बा एबलिश खालामनाय जादोंमोन। दानिया 40 नम्बर सोंनायाव दङ बारमण्डलाव कार्बन डाइ अक्साइडनि बिबाङा बेसेबां? मा जागोन बेवहाय? एन्सारा मा जागोन? 0.035 जौखोन्दो। बबेयो साननि थामथि खाथिसिन ग्रह? साननि खाथिसिनाव थानाय थामथि खाथिसिनावहाय ना थामथि खाथिसिनाव थानाय ग्रहआ बबे जागोन? बेयावहाय थामथि खाथिसिन होनना बुंदों आरोना माबाया जागोन बेवहाय बुहुमाहाय जागोन आर्थ। बुहुमा मा दङ? साननिफ्राय थामथि खाथिसिनाव थानाय ग्रह। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ
बुहुमखौ नीला ग्रह बुङो मानोना बेयावहाय थायो जे मा थानायनि थाखाय जोङो बुहुमखौ नीला ग्रह बुङोबा बुहुमाहाय नीला गाब जायो। मा थानायनि थाखाय बेयावहाय दै थानायनि थाखाय मा जायो बुहुमाहाय नीला जायो। स' दिनै भिडिअ'आ बेखिनिसै। जुदि नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम। बेजों लोगोसेनो जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। गोजोन्थों।